हाग्रामा महिलारि हाताव नङा प्रमोद बर' हातावसो खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे हाग्रामा महिलारि हाताव होननानै नाथाय बे फिननायखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा जे फिननाय होदों जे बे समाव हाग्रामा महिलारि हाताव नङा बे समाव प्रमोद बर' हातावसो होननानै बिपिएफ राजखान्थि हानजाया स्ल'गान होदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा फिननाय होदों जे बे समाव हाग्रामा महिलारि हाताव नङा बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा देबोरगावनि बिथाङा थागिबि आरो बिथांखौ बबेयाव हाताव नांगौ जे बेफोरबायदि जे सोदोबफोर एबा बेफोरबायदि रावखौ जोंनि दोलोआ एबा बे समाव बेफोरबायदि बाथ्रा जाय आयेन बेरेखा जाय आनपार्लियामेन्टारि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ जों बाहाया होननानै बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन जे बे समाव हाग्रामा महिलारि हाताव जागोन नामा आरो बे सोंनायनि फिनाव बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा फिननाय होदों जे बे समाव हाग्रामा महिलारि हाताव बाथ्राखौ जों बुङाखै आरो बिथांमोनासो प्रमोद बर' हाताव होननानै बाथ्रा बुंथिदों जे बिपिएफनि दैदेनगिरिफोरा होननानै बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव सोरबा हाग्रामा महिलारि बिथां हाताव बा सोरबा दैदेनगिरि हाताव नङा जे बेखौ खालामगोन रायजो राजाफोरासो बे समाव सोरखौबा हाताव खालामनांगौ आरो सोरखौबा नोङो बे समाव लाबोनांगौ रायजो राजाफोरनि थाखाय सिबिथाय होनांगौ दा बेखौ थि खालामगोन रायजो राजाफोरासो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बुंथिदों जे जोंनि राजखान्थि हानजायाव एबा इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बेफोरबायदि आयेन बेरेखा जाय संबिजिरजों एबा जाय गनायजाथावै बाथ्रा बे बाथ्राखौ जोंनि दोलोआ एबा इउपिपिएल राजखान्थि हानजाया बाहाया होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा आरो बेनि अनगायैबो जे बिजेपि राजखान्थि हानजानि सायावबो बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा बुंथिदों जे थांनाय बोसोरावबो बिजेपि राजखान्थि हानजाया हारसिंनो गेलेदोंमोन आरो बिथांमोननियाव एइएम दङ एबा मावफुं सोद्रोमा दङ एमसिएलए दङ बिथांमोनासो सानगोन जे बिथांमोननि बाथ्राखौ नाथाय बे समाव बिथांमोननि जे जानानै बा बिथांमोननि जे बे समाव राजखान्थियारि बाथ्राफोरखौ आं बुंनो हायाबो होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमोद बर' बिथाङा নাই হাগ্ৰামা ক'ত হাতাও তেখেতসকলে কৈ আছে প্ৰমোদ বৰ হাতাও মইতো হাগ্ৰামা ইয়াতে জন্ম পাইছে ইয়াতে থাকিব দেবাৰগাঁৱত ঘৰ আছে বেলেগত ঘৰ আছে যদি মই নাজানো হাগ্ৰামা হাতাও কিবা এই শব্দবিলাক আমাৰ তাত নহ'ব আমি সবকো বিচাৰো সবে থাকক সবে কাম কৰক কাজিয়া পেচাল কৰিব নালাগে ৰাইজেহে মেণ্ডেটটো দিব মই হাতাও বুলি ক'লে হাতাও কৰিব নেকি তেখেতে যদি বেছি মৰম কৰে তেখেতকে দিব মোক মৰম কৰি যদি মোক দিব গতিকে আজিৰ সময়ত ৰাজনীতিটো ইমান মানে তুলুঙা মন্তব্য কৰি পাৰ্লিয়ামেণ্টাৰী কথাবিলাক কয় মানে যিবিলাক কথা আমাৰ সমাজৰ কাৰণে কোনো প্ৰয়োজন নাই এনেকা কথাবিলাক কয় ৰাজনীতি কৰাটো মই নাভাবোঁ